आरो गासै एनडिबि बारग' एनडिबिफोरनि मददनि गेजेरजों आरो रायजो राजानि मददनि गेजेरजों नैबे जे गोरोबथानि उनाव जोङो नुदों जे 56 जोंनि बारग' एनडिबि बिथांमोना एनडिबि एसनि बिथांमोना जेलाव दङ आरो बे 56नि गेजेराव 6खौ एनआइए स्पेशल कर्टआ बिथांमोननो सोरनोबा लाइफ इमप्रिजनमेन्ट जाबजीबन कारादन्ड आरो सोरनोबा डेथ पेनाल्टि होदों। बिनि अनगायैबो सिबिआइ आदालतआ रन्जन दैमारि, रिफिखां गयारि, जर्ज बर' आरो गुबुन गुबुन 7 सा 7खौ बिथांमोननोबो लाइफ इमप्रिजनमेन्ट होनानै दोनदों। दा बे गासै सा 7 आरो सा 56 गासै 63 दिनै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ। दा बे गासै माने जि थासारिखौ जोङो न'खरनिफ्राय जिखिनि जों मिथिबाय आरो न'खरजों जिखिनि जों रायलायबाय, न'खरनि सुबुंफोरा जेब्लानो लोगो हमहैयो बै जोंनि बारग' एनडिबिफोर जायफोर जेलाव दङ बिथांमोना न'खरनि सुबुंफोरनो क्लियारै फोरमायदों आरो न'खरा जोंनो फोरमायफैदों जे एनआइए कर्टआ बिथांमोनखौ हियारिं आरो ट्रायलनि थाखाय जेब्लानो एनआइए माने एजेन्सिया कर्टआव लानानै थाङो स्पेशल कर्टआव बिथांमोनखौ मेन्टेल आरो साइकोलजिकल प्रेसार होनाय जायो, माखासे माने हेरेसमेन्ट माने बिथांमोनखौ होनाय जादों आरो बिनि थाखाय बिथांमोना दिनै गाज्रि अबस्थायाव दङ, गाज्रि थासारियाव दङ आरो सानफा एफा सासे सासे एकर्डनि उनावबो गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै भार्डिक्ट होनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखायनो एनआइए कर्टनि जिखिनि ट्रायल आरो हियारिं बेखौ टटेलि स्टप खालामनांगौ, बेखौनो लानानै दिनै जोङो बेयाव प्रेस मिट खालामदों, असमिया मिडियायावनो जा, बर' मिडियायावनो जा आरो गुबुन गुबुन मिडियायाव। आरो 52 जनखौ आरो सा 7 63 जिखिनि जेलाव दङ गासैखौबो बिथांमोनखौ हगारनांगौ जोंनि बे दाबि। लोगोसेनो बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनांगौ, एनडिबिनि गासै केसखौ उइथड्र खालामनांगौ। जिहेतु 264 केसा दासिम उइथड्र जाबाय, आद्रा थानाय केसा उइथड्र जानांगोन। बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा एनआइए स्पेशल कर्टनि जिखिनि हियारिं एन्ड ट्रायल बेखौ बन्द खालामनाय, बिथांमोनखौ मेन्टेल हेरेसमेन्ट होनाय, साइकोलजिकेल प्रेसार होनाय बेखौ बन्द खालामनाय आरो बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनाय, बे गासै दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 29 मे 2023 बे मे दाननि जोबनाय सप्तायाव क'क्राझाराव गासै रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा ज' लोगो नांनानै जोङो प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन सुबुं खुद्रिसारनाय जों हाबाफारि बेयाव लागोन आरो भारत सरकारनि गाहाय मन्थ्रि आरो लोगोसे नखर मन्थ्रि आरो भारतनि मानिनां प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हादोरगिरि बिथांनो जोङो मेम'रेन्डाम हरगोन, जाहाथे एनडिबिनि बारग' सोद्रोमा बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानानै न'आव फैनो हायो। बिथांमोननि केसआ उइथड्र जायो, हाइनियास नन हाइनियास गासैबो केसा, नन हाइनियासआ उइथड्र माखासे जाबाय, जाबावनांगोन आरो लोगोसे हाइनियास केसा केस बाय केस उइथड्र जानायनि बाथ्रा दंमोन, बियो दाबो आराम्भ जायाखै आरो जेलाव थानाय मानसिफोरखौ हेरेसमेन्ट होनाय, एनआइए कर्टआ हेरेसमेन्ट होनाय बे टटेलि स्टप जानांगोन। दा बेखौनो लानानै जों दिनै बे बाथ्राखौ जों फोसावबाय आरो गासै रायजो राजा बारग' एनडिबि एबसुनि गासै मावथि बिबानगिरिफोरखौ 29 मेआव दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदि बे दाबिखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय आं बयखौबो गंग्लायै खावलायबाय। गोजोन्थों।